Hello logofer, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बरायनाय जासिहरनाय थाबाय। स' नोंथांमोनखौ आङो दिनै जन्माष्टमी नालाय स' हेपि जन्माष्टमी लोगोफोर। नोंथांमोनखौ मा होनो आं एसे राथा जानो नागिरदों। नोंथांमोनाथ' मिथिखादों नै आंना फोनखानाय थानाय एसे स' नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै ड्रेस गानना देखायनो नागिरदों आरोना माबायदि नुयो आं राथा जाना देखायनो नागिरदों नोंथांमोना। स' माबायदि नुयो आंनो खोन्थाहरबानो जाबाय दे लोगोफोर। कमेन्टआव बयबो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदे लोगोफोर, नङाबा आंनि गोसोआबो दुखु मोनगोन ना लोगोफोर। स' नोंथांमोना मा आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। खानाया बुबायसो लोगोफोर। नायलांबाय थादो होमबा। चलो। स' गाइस आं दिनै जन्माष्टमीनि राथा जादों। स' नोंथांमोना आंखौ माबायदि नुदों खोन्थाहरबानो जाबाय। मोजां नुदोंबा मोजां नुदों होनना खोन्थाहर लोगोफोर। देलायनोबोथ' रोंखाया नालाय बारा। रिल्स बानायनोसै आरोना मोननैसो लोगोफोर बिदिनो राथा जानोसै नोंथांमोननि सिगाङाव आं देखायगोन। स' नोंथांमोना आंनि इन्सटाग्रामाव चेक खालामहैनोबा हागोन। माने नामा जाबाय माबा टिक्लु बर'। मोननैसो रिल्स बानायखांबाय लोगोफोर। स' नोंथांमोननि सिगाङाव आं रिल्सखौबो एसे एड खालामना होगोन नङा मा होनो लोगोफोर। आरो माथो बुङो। मोजां नुगोन ना नुवाखैबा नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आंनि कमेन्ट। फटकबो मोननैसो थिखांबाय लोगोफोर। नोंथांमोना माबायदि दङ नोंथांमोना खोन्थाहरलाय आंनो। आंथ' भिडिअ लाबोयैया बुहुत गोबाव जाबायमोन लोगोफोर, दिनैसो ओमफ्रायो एसे लाबोबाय आरोना लाबोनो होननानै। स' नोंथांमोना बोरै दं खोन्थाहर लोगोफोर। आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनो नोंथांमोना आंनि खोन्थाहर कमेन्टआव। माने बारा बुंनोबो रोङा आं लोगोफोर, माने माथो बुंनो आरोना। जाखिनि देलायदों बेखौनो देखायहरबाय आं नोंथांमोननो एसे शेयार खालामनो होननानै भिडिअ बानायबाय आरोना लोगोफोर। स' नोंथांमोना बोरै दं खबरफोरा बोरै। थ' होमबा लोगोफोर बेयावनो दोनथ'नोसै नामा। बाय बाय। स' गाइस एबार बेलेग लुक बेलेग ड्रेस गानदों आं एबार नायलाय। दख'नानि माबाखौनो बिदि खालामना लादों आरोना लोगोफोर। नोंथांमोना नायनो हागोन फुल। र' आं देखायगासिनो नोंथांमोननो। स' नोंथांमोना नायनो हागोन माबायदि नुदों खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। नै खानाया बिबारा गैला लोगोफोर, बिबारा गलांजोब्बाय। नै थाबायसिन आरो ओमफ्राय नै ओमफ्राय नै खाबोलायदों लोगोफोर। स' होमबा नोंथांमोननो बेखिनिखौनो देखायबाय। थ' होमबा बाय बाय। नोंथांमोना माबायदि नुदों खोन्थाहरबानो जाबाय आंखौ लोगोफोर।